खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय सोर दुथाङा गोजोनखौ सिफायनो थाखाय आईडी बेफ्रुहोदों बिटिआरआव दुथांखौ सिनायनो हानाय जाबाय होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दुथाङा बबेबा दोलो बा आफादजों लोब्बा दंना गैया बेखौ मिथिहोथ'वा होननानैबो फोरमायथिदों अदेबानि माखासे समनि उनाव जोङो मिथिनो हागौ बेखौबो जों आसा खालामनो हायो क'क्राझार आरो सालाकाथि रेलवे स्टेशननि गेजेराव सिंगिमारियाव आईडी बेफ्रुनाय जाथाय जादोंमोन बे आईडी बेफ्रुनाय जाथायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे खोथा फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिदों दि सोर बेखौ सिनायनो हानाय जाबाय नाथाय एरेस्ट खालामथ'नाय जायाखै लोगोसे दुथांजों जाय लोब्बा दङ बिसोरखौबो नागिरनाय जागासिनो दङ होननानै फोरमायथियो दुथांफोरा बबे दोलो बा आफादजों लोब्बा दं बेखौ दानो मिथिहोथ'वा होननानैबो फोरमायथियो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा नाथाय सोरनि आखाइ दङ बा सोर खालामदों बेखौ सिनायनो हाबाय होननानै फोरमायथियो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा गोजोनखौ सिफायनो थाखायनो दुथाङा बेबायदि थासारि सोमजिहोदों होननानैबो फोरमायथियो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदों दि गंसे मालगारिया क'क्राझारनिफ्राय गुवाहाटी फारसे फैगासिनो दंमोन नाथाय बे मालगारि फैनायनि सिगांनो आईडीआ बेफ्रुदों जायनि थाखाय मालगारिया जेबो खहा जायाखै उनाव जाथायखौ नुनानै मालगारिनि पाइलटआ रेलवे पुलिस आरो पुलिसनो खौरां हरनायाव बिथांमोना जाथायथिलियाव फैनानै नुजाथिफैदों आरो सं दाननाय बा नायबिजिरनायनि हाबाखौ जागायफैदों होननानै फोरमायथिदों बमा बेरनायजों रेल सेटिना बायग्रुबनायजों लोगोसे रेल खारग्रा गोजौनि थाराबो जदों दा बेफोरखौ फाहामनाय जाबाय आरो रेलगारिया दा मोजाङैनो सिगांनि बायदि खारफिनबाय होननानैबो फोरमायथियो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा साब्रै मस्ट वान्टेड गेंस्टारखौ दिल्लीयाव गावथारनो हाबाय जाय गेंस्टार बा दुथांनि हेंथायै 25,000 रां बान्थाबो फोसावनानै होनाय दंखायोमोन राजान फाटाक मुंनि दुथां बेनि हेंथायै 25,000 रां बान्था फोसावनाय दंमोन सोरबाफोर दुथांनि हेंथायै खौरां होनो हायोबा बा दुथाङा बबेयाव दं बेनि सोमोन्दै पुलिसनो खौरां दैथायहरनो हायोबा 25,000 रां बान्था होनाय जागोन होननानै फोसावनानै दंमोन दा बे दुथांजों लोगोसे गासै 3 गेंस्टारफोरखौ गावथारनो हाबाय दिल्लीयाव गावथार जानाय गेंस्टारफोरनि मुङा फारियै 25 बोसोर बैसोनि राजान पाठक 25 बोसोर बैसोनि बिमलेश मट्ट 33 बोसोर बैसोनि मनीष पाठक आरो 21 बोसोर बैसोनि आमन ठाकुर गासै 3खौ दिल्लीयाव गावथारनो हानाय जाबाय बिहारनि सिकमा गेंनि 3 दुथांफोरा दिल्लीयाव खारखुमानानै दंफैयोमोन जायनाखि बिहाराव बिधानसभा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बेयाव गेदेर जाथाय सोमजिहोनो थाखाय दुथांफोरा सोलो खालामगासिनो दंमोन बेराफारसेथिं पुलिसफोराबो दुथांफोरखौ नागिरगासिनो दंमोन दिल्ली पुलिस आरो बिहार पुलिसआ जथायै लोगो नांनानै ट्रेक खालामगासिनो दंमोन बेयावनो दिल्लीनि रहिनीआव थाखुमानानै थानाय थासारियाव हमनो हादों बेनि उनाव गावलायलायनायबो जादोंमोन गेंस्टार आरो दिल्ली पुलिस आरो बिहार पुलिसनि गेजेराव गावलायलायनायबो जादोंमोन जेराव 3 गेंस्टारफोरा गुलि नांजानानै जोखोम जानो गोनां जादों उनाव जोखोम जानाय हालोदाव डक्टर बाबा साहेब आम्बेडकार देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन जेराव 3बो दुथांफोरा जिउ खोमानो गोनां जादों मानसि बुथारनाय मानसि लांखारनाय धोन सम्पति रां रुफा लुथिनाय बेफोरबायदिजों लोब्बा दंबोयोमोन जायनि थाखाय गोलाव समनिफ्रायनो पुलिसआ मस्ट वान्टेड हिसाबै बिसोर 3 दुथांफोरखौ नागिरगासिनो दंखायोमोन आसाम केबिनेटआव माखासे थांखि लादों बेनि सोमोन्दै माखासे गोनांथार खोथाफोरखौ फोरमायथिदों आसाम सोरखारा फैगौ 25 नभेम्बराव आसाम बिधान सभायाव अधिवेशन जागोन होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा लोगोसे केबिनेटआव लानाय माखासे थांखिफोरखौ फोरमायथिदों जेरै सेथियाव दङ फोरोंगिरिफोरनि बेलायाव आइजो फोरोंगिरिफोरा 5 बोसोरसिम साख्रि मावनायनि उनाव ट्रेन्सफारनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो हौवाफोरा 7 बोसोर साख्रि मावनायनि उनाव ट्रेन्सफारनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन नैथियाव दङ सानैनि बांसिन फिसा थायोब्ला सोरखारि साख्रि मोननाय नङा आरो पन्चायत बिसायख'थियाव बाहागो लानो हानाय नङा होननानै सिगांनि समाव आसाम केबिनेटआव थांखि लानाय जादोंमोन नाथाय दा बेखौ सोलायबाय केबिनेटआव गोदानै थांखि लानाय जाबाय गोदान थांखिनि बायदिबा एसटि साहा बागिसा बा साहा बागानाव मावग्राफोर मरान मथाक बिथांमोनखौ रेहाय होनाय जादों बिथांमोननिया सुबुं अनजिमाया जोबोद खम बेनिखायनो फिसा खांनायनि बेलायाव सिमा खानानै होयोब्ला सुबुं अनजिमाया आरोबाव खम जालांबावगोन आरो उनाव गैया जालांगोन होननानै फोरमायथियो गिबि मन्थ्रिया आरो जोबथाया जाहैबाय थामथिया स्पेसियेल रिक्रुटमेन्ट ड्राइभनि गेजेरजों सर्व शिक्षा अभियाननि सिङाव जायफोर फोरोंगिरिफोरनि साख्रिया रेगुलार जाथ'वाखै बिथांमोननि रेगुलार खालामनायनि सिमाया सिगां 5 बोसोरमोन बेखौ खम खालामनानै दा 3 बोसोर खालामनाय जाबाय आरो बेजों 3,000 फोरोंगिरिफोरनि साख्रिया रेगुलार बा सोरखारि जागोन होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा
थारैनो साननो गोनां जोंनि लाइमोन सेंग्राफोर आरो लाइमोन सिख्लाफोरखौ अबथिरा समावनो जिउ खोमानांनायखौ जों नुनो मोनबाय थानाय जायो। लाइमोन सेंग्राफोरा जाब्रथाय जानानै जिउ खोमानो गोनां जायो आरो लाइमोन सिख्लाफोरा सानस्लाबनो हायियाव गाव गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। थिग बेबायदिनो बेंटलावबो दुखुनि थासारि। बेंटल जुनियर कलेजनि फरायसुलि मौसुमि नार्जारिया गावनि उन्दुग्रा खथायावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल जुनियर कलेजाव HS फार्स्ट इयाराव फरायोमोन मौसुमि नार्जारि बिथाङा। 1 नं बालापारा गामिनि बिफा सिमियन नार्जारि आरो बिमा फुलस्रि नार्जारिनि फिसाजोमोन। नाथाय बिथाङा मा जाहोननि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनानै लाखो बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। जाथाय जानायनि उनाव चिरां पुलिसाबो जाथायथिलियाव नुजाथिफैदों आरो नायबिजिरनायनि हाबाखौ मावफैदों। नाथाय दासिमबो हमनो हानाय जायाखै मा जाहोननि थाखाय लाइमोन फरायसुलि मौसुमि नार्जारिया गावनि जिउखौ फोजोबनानै लाखो। जोङो बेबायदिखौ जोंनि समाजाव गोबां नुनो मोनबाय थानाय जादों। जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा जाब्रथाय जानानै गोबाङानो जिउ खोमानो गोनां जादों आरो लाइमोन सिख्लाफ्रा सानस्लाबनो हायियाव फिसा फिसा खोथाखौ लानानैनो बा माखासे जेंनाफोरखौ लानानैनो बिथांमोनहा गोथौयै सानस्लाबनो हायियाव गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लानायखौ जोङो नुनो मोनबोबाय थानाय जादों। नाथाय लाइमोनफोरखौ आं बेखौनो बुंनो सानोदि जोंनि जिउआ जोबोद बेसेन गोसा आरो रंजानायजों बुंफबनाय। दुखुआ दान्दिसे समनि थाखायल' फैयो, नाथाय जों बेयावनो थावरिनो हायै बायदि जायो। दसे सम दुखुखौ सहायनानै थानो हायोब्लानो बेनि उनाव फिन रंजानाय आरो गोजोनखौ जों जोबनो गैयै मोनफिननो हायो। बेनि अनगायैबो सोरबा नोंखौ दुखु होयोब्ला बे सुबुङा नोंखौ अना बा बेसेन होआ आरो जाय नोंखौ जेबो बेसेनखौनो होआ बेनि थाखाय गावनि बेसेन गोसा आबेरजों बुंफबनाय जिउखौ फोजोबनानै लायोब्ला जेबो मुलाम्फा मोननो हानाय नङा आरो बै सुबुंनिबो जेबो खहा जानाय नङा। खहा जागोन होननानै बुङोबा जाय नोंखौ मोजां मोनो जेरै बिमा बिफा बिदा फंबाय बाय बाहागि बिथांमोननिसो खहा जागोन। आरो खायफाया नांगौ बायदि साक्सेस बा जिउआव जाफुंसार जानो हायैनि थाखायबो गावनि जिउखौ फोजोबनानै लायो बा जिउआव जेननाय लायो। बेबो गोरोन्थि, मानोना मोजां फिथाइ मोननायाव समय लायो। जुदि नाजानाय दंब्ला जाफुंसारनायखौ मोनखागोन। खेबसे नङा खेबनै नङा गले गले नाजा। गोग्लैनानै सिखारफिननो हानाय बा गसंफिननो हानायाबो मोनसे गेदेर जाफुंसारनाय। नाथाय गोग्लैनायनि उनाव खेबसेबो जुदि सिखारफिननो नाजायाबा बेसो जेननाय। बेनिखायनो गले गले नाजा आरो गले गले नाजायोबा नोंथाङा सानसे जाफुंसारनायखौ मोननो हाखागोन। सुबुंनि देहायाव बेमार जानाया बांदों, बेराम जानाया बांनायजों लोगोसे डक्टराबो बांदों आरो डक्टर बांनायजों लोगोसे नंखाय डक्टराबो बांदों। थिग बेबायदिनो जोंनि आसामावनो गोबां नंखाय डक्टरफोरा सम सम हमजाबाय थानो गोनां जादों। नाथाय बे खेबाव काछार जिल्लायावनो खेबसेयैनो 13 नंखाय डक्टरफोरखौ हमनो हादों। गुबै दायनिगिरि जयन्त प्रसाद दास, जाय गाव नंखाय डक्टर, आरो गुबुनफोर जायफोर खम सोलोंथाइ लानाय बिसोरनोबो नंखाय डक्टर डिग्रीनि सार्टिफिकेट होयो जयन्त प्रसाद दासआ। गोबां रां लानानै खम सोलोंथाइ लानायफोरनोबो नंखाय डक्टर डिग्रीनि सार्टिफिकेट होयो जयन्त प्रसाद दासआ। दा जयन्त प्रसाद दासखौ हमनायजों लोगोसे गासै काछार जिल्लायाव 13 नंखाय डक्टरखौ हमनो हाबाय। फोरमायथिदों दि काछाराव गोबां नंखाय डक्टरफोर दंबावो आरो माखासेखौ हमबावनाय जागोन। जयन्त प्रसाद दासआ सिलचराव नेशनेल इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्सेस फसंथानबो गायसनदों आरो बेनि गेजेरजोंनो खम सोलोंथाइ लानायफोरनोबो डक्टरनि नंखाय सार्टिफिकेट होयोमोन जयन्त प्रसाद दासआ। जायनि थाखाय काछार जिल्लायाव गोबां नंखाय डक्टरफोरा बांदों। काछार जिल्लानि अनगायैबो रायजोनि दाब दाब जायगायावबो नंखाय डक्टरा बांदों। गुबै काछार जिल्लायावनो 13 नंखाय डक्टरफोरखौ बे समाव हमनो हादों। वेनेजुएलायाव प्लेन क्रेश जादों, जायजों सानै क्रिउ मेम्बारा जिउ खोमानो गोनां जादों। गंसे लाइट एयारक्राफ्टआ वेनेजुएला पेरामेल्ल' एयारपर्टनिफ्राय टेक अफ बा बिरनाय लोगो लोगोनो क्रेश जानो गोनां जादों। बिरखोनायनि दसे उनाव गिदिंनो नागिरदोंमोन प्लेनआ। बेनि उनावनो प्लेनआ बेलथायनानै हायाव गोग्लैदों, जाउनाव रोहो रोहो अर जोंब्लावदों आरो गुमलाव गुमलाव उखुन्दै खुदों, जायजों जिउ खोमानो गोनां जादों सानै क्रिउ मेम्बारा। गिबि नायबिजिरनायाव मोननाय बायदिब्ला टेक अफ जानायाव टायार बार्स्ट जानायनि थाखायनो बेबायदि जानो हागौ होननानै मोननाय जादों। दा नायबिजिरनाया जागासिनो दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों। 6 आरो 11 नभेम्बराव बिहाराव बिधानसभा बिसायख'थि जागोन। गासै 243 मासिनि थाखाय बिधानसभा बिसायख'थिया जागोन आरो बेनि फिथाइखौ 14 नभेम्बराव फोसावगोन। जुजिनाया इन्डिया ब्लक आरो एनडिएनि गेजेराव जागोन। इन्डिया ब्लकनिफ्राय जुदि देरहायोबा सोर गिबि मन्थ्रि जागोन आरो सोर लेङाइ गिबि मन्थ्रि जागोन बेनि सोमोन्दै फोरमायथिखाबाय। अल इन्डिया कंग्रेस कमिटिनि दैदेनगिरि अशोक गेहलट बिथाङा बेखौ फोरमायथिनानै होबाय। जुदि इन्डिया ब्लकनिफ्राय बिहाराव सोरखार दानो हायोबा
आरजेडीनि गाहाय तेजस्वी यादवखौ बिहारनि गिबि मन्त्रि बानायनाय जागोन आरो भिआइपिनि चिफ मुकेश साहानि बिथांखौ डिपुटि सीएमनि बिबान होनाय जागोन लोगोसे आरोबाव सासे डिपुटि सीएमनि बिबान होनाय जागोन होननानै फोरमायथिबाय अल इन्डिया कंग्रेस कमिटिनि दैदेनगिरि अशोक गेहलत बिथाङा। जों साफ्रोमबो बर'फोरनि रोदा रोदा हाबनानै दङ मोनसे गेलेनाय, बेनो जाहैबाय जोलुर गेलेनाय। बाथि खेबनि थाखाय मुंख्लं दि जाब्रां मेमरियेल फुटबल टुर्नामेन्ट जानो थांगासिनो दङ। अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरि प्लेग्राउन्डआव जोलुर गेलेनाया जागोन। 26 अक्ट'बरनिफ्राय जोलुर गेलेनाय जागोन। सानजौफु 2 रिंगायाव हारिमु दिन्थिफुंनाय जागोन। बेनि उनाव 2:30 जोलुर गेलेनाया जागोन, जेराव रायजो राजानि गोसोखौ रंजाहोनायाव देंखोगिरि आसा बर'जों लोगोसे महरगिरि रिंखि ब्रह्मआबो बाहागो लागोन आरो गोबां आलासिफोरानो बेयाव बाहागो लागोन। जोलुर गेलेनायाव चेम्पियन जानो हायोब्ला ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोननो हागोन। फार्स्ट रानार आपआ ट्रफिजों लोगोसे 50,000 रां, बेस्ट प्लेयारनो 5,000 रां होनाय जागोन आरो बेस्ट गलकिपारनोबो 5,000 राङै होनाय जागोन। लोब लोब रायजो राजाफ्रा ओंखारबोनानै जाहाथे बे जोलुर गेलेनायखौ मेहेर गोनां खालामफैयो बेनि थाखाय खावलायहरनाय जाबाय। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।